हेमन्त बिश्व शर्माया बर' जाति ध्वंस करिब নোৱাৰিব आं बुंदों खालाम हाया आं दङ गिनाङा रावबो आं दङ सोर बेलाय जिंदगी नङारे आपने किस साल मैं डाबल साल हेमन्त बिश्व शर्मा खोआ निचिना बिटिसि নহ'ব बिटिसि नचलिब बिराद बेया मा होननाय जादों मिथिबाय बिटिसिनि सुबिदाफोरखौ गासिबो बर'आल' लाजोब्बाय गुबुन जाथिया लायाखिसै गुबुन जाथिनो होआखै होनना बुंदों हेमन्तआ बे मोजां थारमाने जोंनि गेजेराव दावराव खालामनाय नुगौ नामा बर'खौबाबो बर'फ्राबो जुदि माने कासलेण्डआव दङब्ला सरकारनि हायाव दङब्ला बेखौबो उच्चेद खालामगोन होननानै प्रमद बर' आरो हेमन्त बिश्व शर्माया सुक्ति खालामनानै लाबोदों दा आं बुंदों खालाम हाया आं दङ गिनाङा रावबो Tribal unity long live! Tribal unity long live! All Assam tribal Sangha Zindabad! All Assam tribal Sangha Zindabad! Tribal unity Zindabad! So, hello लोगोफोर फैलायबाय नोंथांनि गेजेराव माखासे भिडिअफोरखौ नोंथांमोननि सावरायलायनो शेयार खालामनो होननाय आरोना बे समावहाय नोंथांमोना नुगासिनो दङ दायो ट्राइबेलफोरनि जोबोद गिदिर खहा जानानै थांगासिनो बे बाथ्राखौ लानानै सावरायगासिनो दङ गोबां ससियेल मिडियायाव जों नुगासिनो दङ सोरबा सोरखौबा सोंखारिगासिनो दङ स' पलिटिक्सखौ लानानै गोबां बाथ्रा बुंदों आरो पलिटिक्सआव थानानै पलिटिक्सनि दैदेनगिरिफोरा भट मोननो थाखाय सोरखौबा थगाय थसि बुरखायनाब्लाबो भटखौ बिखायो बेखौ जों बयबो मिथिखागौ ना बिजेपियानो जा कंग्रेसआनो जा इउपिपिएलआनो जा बिपिएफआनो जा दिनै बिपिएफआबो माखासे बाथ्राफोरखौ लिरनानै बै समाव गोरोन्थिखौ मावदोंमोन नाथाय बिखौ सुद्रायफिननांगौ बे बाथ्राखौ लानानै दिनै सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि सार बिथाङा माखासे बाथ्राफोरखौ फोरमायनानै होदों बेजोंनो लोगोसे मामाया माखासे बाथ्रा बुंदों आरोना नोंथांमोना गोबां नुखाबाय जानो हागौ मा बाथ्रा बुंदों मामाया सिगाङावहाय बुंदोंमोन एसटि सोमावसारनायाव जोंबो बिजेपिआबो दंफायो बिजेपिनि मानसिफोराबो दङ बेयाव जों सापर्ट दं होननानै हेफाजाब खालामगोन होननानै जों बिजेपि हान्जायाबो दंखायो बेयाव होननानै बुंलायलायदोंमोन आरोना बिनि गेजेरावनो आरोबाव मामाया बिनि सोलायै बाथ्राखौ सोलायलायबाय दिनै दा बै समाव बिसोरनिफ्राय भट मोननो थाखाय बुंदोंमोन बिसोरखौ गोजोन होनो बुंदोंमोन जानो हागौ आरो दा दायो ट्राइबेलफोरखौ गोजोन होनो थाखाय उल्था गिदिंनानै माखासे बाथ्राखौ फिदिंनानै बुंलायबाय आरोना बे बाथ्राखौ नोंथांमोना खोनासंलांदो ना मामाया मा बुंदों ना आरो सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि सारा मा बुंदों बेजोंनो लोगोसे ट्राइबेल संघआबो मोनसे स्ट्रं डिसिसन लाखाबाय आरो सोमावसारनो हमबायानो जायफोरा ट्राइबेल एसटि सोमावसारदों बिथांमोना मोननो हाखायानोसै आरोना बेखौ स' सिगाङावनो भिडिअफोरखौ नायलांग्रोदो नोंथांमोना माबोरै जानानै दङ जाथायफोरा सोर माबायदि बाथ्रा बेखेवदों दिनैनि दिनाव ना नायलांदो भिडिअ जे 2016 मायथाइनि 27 नभेम्बराव बिटिसिनि एक्जिकिउटिभ काउन्सिलाव हाग्रामा महिलारिया 6टा जनगोष्ठीखौ ट्राइबेल बानायनांगौ होननानै मोनसे रेजलिउसन पास खालामनानै भारत गभर्नमेन्ट दैथायहरनायखौ फैगौ 31 जानुवारिनि गेजेराव बे उइथड्र खालामनांगौ ओमफ्राय बिजेपि गभर्नमेन्टनिफ्राय बिसोर ओंखारना फैनांगौ बिपिएफ पार्टिया जुदि ओंखारनानै फैयाब्ला 1 फेब्रुवारिनिफ्राय आं दुलाराय बर' फिसाफोरखौ खावलायनो नागिरदों कुनु मानसिया बे बिपिएफनि मानसिफोरखौ कुनु गामियाव मेल मिटिं खालामनो होनो नाङा आरो 1 फेब्रुवारिनिफ्राय जेसेबां बर' मानसि बिपिएफआव दं बिजेपिआव दङब्ला आरएसएसआव दङब्ला ओंखारबोजोबथारनांगौ ओंखारबोजोबनांगौ बेयाव आं हारसिङै माबा मोनसे बुंनो हानायनि खोथा गैया रायजो राजानि सायावसो गासिबो सोनारजोबगोन रायजो राजा सोरखौ फसायनानै सोरखौ फसंहैयो बे रायजो राजानि खोथा आरोखि हारसिं सोरबाया जानो होननानै जानो हानाय जिनिस दङ आरोखि जायखिजाया आं जेसेबां मुलुगाव बर' फिसाफोर दं बयखौबो आं खावलायनो नागिरबाय पार्टि फुर्ति इडिअलजि जालदाब गारनानै आरो बे 6टा जातिखौ ट्राइबेल बानायनो नागिरनाय गभर्नमेन्टनि जिथु गाज्रि पलिसि बेखौ फेजेननायनि बिथिङाव जों खौसेयै जुजिनांगौ जाहैदों नङाब्लाथ' उफायानो गैला आरोखि जोबस्रांजोबखासिगोन आरोखि आন্দোलन কৰিলেতো জনজাতিকৰণ নহয় জনজাতিকৰণ এটা ব্যৱস্থাৰ মাজেৰে আগবাঢ়ে নৱেম্বৰ মাহত জনজাতিকৰণ সম্পৰ্কত মন্ত্ৰীসভাৰ গোটে প্ৰতিবেদন দিব
সেই প্ৰতিবেদনৰ ওপৰত ভিত্তি কৰি পৰৱৰ্তী ব্যৱস্থা ল'ব। আন্দোলন কিয় কৰিছে মই নিজেও বুজি নাপাওঁ, আৰু মই আগতে কৈছোঁ যে আন্দোলনে সমস্যা জটিল কৰে, আন্দোলনে ক'তো সমস্যাৰ সমাধান নকৰে। যদি আপুনি বেছিকৈ আন্দোলন কৰে, বড়ো মিচিং ৰাভা মানুহখিনিয়ে লাগি যাব যে জনজাতিকৰণ কৰিব নালাগে, বুজাবুজি কৰি থাকিলে চব কাম হৈ যায়, হ'ব। আৰু আজিলৈকে মই অসমত যিমান কাম কৰিছোঁ, NDFBৰ পৰা BLT লৈ আৰু যিমান কাম মই দেখা পাইছোঁ, সকলো কাম আলোচনাৰ মাজেদিয়ে মই দেখা পাইছোঁ। আন্দোলনৰ মাজেদিতো কোনো কাম হোৱা আজিলৈকে মই দেখা নাই। स' रायजो राजा नोंथांमोना बयबो खोनाबाय जानांगौ आरो ना भिडिअफ्रा एसे गोजामबो जानो हागौ बेफोरो, नाथायब्ला जि बाथ्रा बुंदों बेफोरबायदि बाथ्राखौ जों खोनाबाय ना। हेमन्तआ मा बुंदों, सानसुमा खुंगुर बसुमतारिया मा बुंदों, आरो हाग्रामा महिलारि सार बिथाङाबो मा बुंदों, बर' हारिखौ जेबो धंस' खालामनो हाया हेमन्त बिश्व शर्मा आरो आसाम सरकारा, बे थोंजोंजोंनो लागै मोनसे बाथ्रा गोख्रों बुंखादों आरो ना हाग्रामा महिलारि सारा, आरो हारिनि थाखाय BTCनि थाखाय माबायदि खामानि मावगोन बेखौ बुंनानै होखादों। बेजोंनो लोगोसे ट्राइबेल संघआबो बिनि सायाव गोबां खामानि मावदों आरो सोंखारिखादों आरो ना, गुबुना बेयाव ST मोननायनि जेबो राहायानो गैया ना। आरो मामायाथ' बुंखाबाय सोमावसारनायनि गेजेरजों जेबो खामानि गैया, गन्दगल बा आन्दलन खालामनायजों ST मोननो हाया, बे बाथ्राखौ मामाया बुंदों आरो ना। मा जाहोना बुंदों जों मिथिनो हाया आरो ना, बिसोर गासैबो पलिटिसियान, बिसोरनि साननायाव मा बुंनायाव मा गुबुन गुबुन जायो पलिटिसियानफोरनि मानसिफोरनि मावनाय आरो बुंनायफ्रा आरो ना। स' भिडिअखौ आं गोलाव खालामनो सानाखै लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मा सानखो, मा फोरमायनो सानदों कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायदो। आरो सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर। बाय।